खुलुमबाय आंनि नामा लैथो बसुमतारी आङो बे सहिनिनो आङो फिसाला नंगौ सारा बे आंनि न'आवहाय फैदोंमोन आंनि बिमाया गोबाव दिननिफ्रायनो लोमजानानै दङ बेनि थाखायनो सारा नुजाफैनानै आंनि आइखौ नायफैदों बेनि थाखाय आङो सार जिसा सुमफ्रामारिनि सारखौहाय आङो आंनि गोसो गोरबोजोंहाय हामबायहोयो आरो बेहाय नुजाफैनाय रायजो राजाखौबो आङो हामबायहोयो आंनि गोसो गोरबोजों बेनिखायनो आङो बे सारखौहाय मोजां मोननानै आङो दा आंबो बिपिएफआवहाय जयेन लाबाय आरो आङो बेनिखायनो दा बे गामियाव गोबाव दिननिफ्रायनो बे जोंनि इउपिपिएलआवहाय जयेन जानानै दङमोन मानसिफ्रा बेनिखायनो बे थगायनाया फेरेंगाया सिगांनिफ्रायनो थगायनानै दङ जोंनियावहाय सोरबाफोर न' मोननांगौ होनना बुंदोंमोन न' गैया लामा फैदों होनदोंमोन लामा गैया खालबार लुनांगौ होनदोंमोन खालबार बानायनांगौ होनदोंमोन बेबो गैया बेनिखायनो जोङो दुखु मोननानै दा आङो न'खरनि जानानै आङो बिपिएफआव जयेन जाबाय दा आंनि बुंनांगौ बिबुंथिखौ आङो बेयावनो आङो फोजोबबाय बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 84567666183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो